Bye bye. It's hard to say bye to you. Really? Hi guys, it's me, son of Bodoland. Hi guys, it's me, son of Bodoland. Welcome to my YouTube channel. Nah guys, dinihai जों इनिफ्राय थानो ओंखारदों। रेडि जाजोबखाबायदरा जोङो। फालाय जों दाइनिफ्राय ओंखारनोसै सिबलांजोबनोसै। जों नै जोंना son of Bodoland आदाया पिकनिक खालामगासिनो। इयो नोंनि GoPro'सो भिडिअ'आ। मैयायो बुस्थुआ जोंनिया बिराद टाइमा डेन्जार थांदो एक्सट्रिमलि दा ओंखायनो जों मैयायो इभेन्टआव थानो मोनासै दा इभेन्टआ जोब्बाय न' माने फैनानै उन्दुनानै मोखां सुनानै थांफिननाय जासिगोन जोंनिया दा जेबो मिथिया जों इभेन्टआव मा जादों मा जायाखै खालि सासे मानसिखौल' आदानि बाजैखौल' लोगो मोनदो इनिखौल' डिजेखौ दसे नायनो मोनदो फार्स्ट विकखालि मैयायो डिजेखौ लानानै आदायाबो बेरायदोंमोन जोंबो बेरायनो थांबाय आंनिया बाइकआ माने नैबे बुस्थुआ बाराद्राय टाइट जादों नैबे केबोला ओमफ्राय जों सानदों क्लासनिफ्राय थांबाय खोमा होननानै ओमफ्राय चेकबो खालामनाय जायासै ना नैबे बुस्थुखौ इनि थाखाय माने बिराद गोबाव जादों जों मिनिमाम नाइटनि 11 o'clockसोआवसो इयाव मोनफैदो मैयायो आदाया मैयानिफ्राय जों माने जोङो हाजो गेजेरावसो जादों नालाय जाथाया थादोंमोन ओमफ्राय थानानै एसे मोनानाय टाइमाव आदाखौ इयाव माने फैग्रोबाय आदाया ओथिया आरो बाजिबो दंना जिर'नि ना इ मा थांबाय नामा दङबो दं हा दङ बे फोजानानै सिखारनानै दं दखन ओरैसो नुथाबाय थादोंमोन आं फुङाव डिजेरामोन नायगौबाय फोजानानै मैयायो आदाया भिडिअ खालामनो नागिरदोंमोन आंनि बाइकखौ माबा हामा जानायखौ भिडिअआ GoPro'आनो माबा जायाखै बेटारिनि थाखाय आं माने बेटारिया 40% दंमोन बिनो मोनबाय बिदिनो माने जेराव वेदारा एसे गुसु जायोना इ टाइमाव माने थाया बुस्थुआ माबाया GoPro'आ दसेनो अफ जालांबाय थायो बिदि जाबाय दा नै बरिया इदिमोन आरो इभेन्टआ नै जों ओरैमोन जों आदामोनाथ' गोबां इभेन्ट गाखाबाय खिन्थु आं एबार फार्स्ट टाइम फैदो नुदोंमोन खिन्थु नोंथांमोनसो खोन्थिनो हायासै इन्ट्र'डन जाखांखाबाय डिएन फंबायखौ दहाय हायार खालामनानै बेखौ माबा होबाय आङो इन्ट्र' खांबाय ओमफ्राय दायो नोंसिनो लास्ट नोंबाजैखौ दिन्थिस्रांनो सानदों माने बिदाय लासिगोन नालाय Here is DJ Ron. Please do subscribe our channel. DJ Ron official, right? He's laughing. Let them laugh na. Because they are happy for me. Yeah. They are so much happy for you. Who you? They are so much I thought happy you for also. Yeah. By the way, it's nice meeting and we had a good time. If we did any wrong, No, sorry. it's okay, no problem. Good taklif with you. Yeah. आपको? No. What no? Actually, I had fun. Content आ गए ना. ठीक है बहुत प्रॉब्लम की वजह से हम मतलब रात को शायद 7:30 ना we reached 7:30 here in Benue. No, not. Yeah. 7:30 yes. So anything you would like to say to the channel? Thank you. ठीक है. He came to drop me, you know. He left his friends and he came to drop me. इतना प्यार. इतना वो भी DJ ड्रोन के लिए. How many hours it will take for you to go? If we go straight, then it will take only 6 hours. Not more nearby? than 6. Yeah, it's nearby only. Na? So hope to see you in BRM next year. Definitely. BRM, Bodoland yes, you have to invite me, okay? Definitely. Already booked for BRM. DJ Ron. So guys, get ready to rock in BRM. Bye. Bye. मत जाओ. It's hard to say bye to you. Really? Bye bye. बाजिखौ बाय बायसै ने? आया. चलो. सोलों नोंसोरबो सोलों मेगन सानाङालै फंबायफोर हाब गैजायैखौ मेगन सायब्रा नोंसोरलाय इसिनि खिबुखौ दानागारसै दा बे लामा ओरैबायदिमोन लोगोफोर दाखालि आंखौ ओरैबायदि थगायदों बेसे गोजान थाङो ओरै गिदिं फैदों आङो ओमफ्राय बेजों थबस' जायो सर्टकाट बे लामाखौ मोनाखै आं
मा दाने लोगोफोरजों आन्दायलायबाय बिसोर बहाय आन्दायबोखो आं जेरै सिदा थांदों बिजों फैयामाथिं बिजों हाबनानै थमफ्रा सर्टकाट सफैबावबाय आरो बिसोरो दिनै नैबे लामाजों थांगासिनो दं जों दिनैथ' आन्दायले हा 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 बरिया लामा नै गावख्रुबग्राल' नुखायो नै रिटिनो त्रिशक्ति हेरिटेज कमप्लेक्स होनना बुङो बे जायगाखौहाय नै बेवहाय फुरा डिफेन्स कल'नि जोब 30 कर्प्स पलिक्लिनिक दा आर्मि गेजेर गेजेर थांगासिनो दङ नै वाव बेबो हिटसो नै लामाया हाग्राबारि मोनबाय रा होनना हरदोंमोन नालाय क्लिन्टना बे हाग्राबारि नै बेखौ मोनब्ला खिन्थाहरदोंमोन बियो होद डेन्जारसोलै बेवहाय मानसि गिबाय थादोंमोन बेखौहाय मैदेर बारस'ग्रा दं बेखौ बारनांगौ मोनानायनि सिगांनो होनलायोमोन आरो इयो उन्दुनो थोआ मोन्दों बोरैबा मेगना आलौजु मोनगासिनो दं ओमफ्राय मोखाङाथ' खुनुरुखुम दै आधा लिटारनि आरो हाफ लिटारनि आरो हाफजों नैबेजों सुब्रबना फैबाय आङो मेगन खनाल' सुना फैखाबाय रा मोखांजों मोखां रायलायला उसुबिदा जायो नालाय स्पेकआबो मैया महाय गबोखो दामि स्पेकआ बिराद गिदिर लस नोंसिनि नोमबाजिजों बेरायनो जेबो गोसोआव थाखिसै मैयाहाय हा तू ब्रश कर रहा है क्या तुम मैं पढ़ती हूँ देखो पढ़ाई लिखाई तुम नहीं आए ना बहुत मिस किया तुमको हाँ तो क्या हुआ प्रोग्राम क्या तुम्हारा बाइक का क्या सीन था बाइक का वो जो सिर्फ ये क्लच केबल है ना उसका थोड़ा वो हुआ था अभी ठीक हो गया रात को ही ठीक करके लाया है अच्छा तो अभी कहाँ सिक्किम आ रहे हो क्या सिक्किम नहीं जाऊंगा क्योंकि वो भैया का शादी का बहुत बिजी है इसीलिए नहीं जा रहा है नहीं तो मैं तुमको मिलने जाने वाला था और ग्रुप है ना वो लोग को भी कैसा छोड़ दूंगा ऐसा हो गया अकेले होता है तो मैं बिल्कुल चला जाता है मिलने अच्छा कौन है आपके साथ तो वो लोग को तो क्या बोलेगा वो लोग नया लड़का है सिक्किम गर्ल जों भिडिअ कल खालामदोंमोन नै बेबो फैनांगौमोन ओमफ्राय बिदिनो मोनसे ओरैबायदि माबा दंमोन आरोखि मैया मा दंथ' नङा मा होनो मोनसे प्रग्राम दंमोन गारजायो दा बेयाव थाबोनानैहाय बे फैनो मोनाखिसै आरो बे लामाया ओरैबायदि मोजां बिफां सिं दंफां बारि गेजेर थांनाय लामा ओमफ्राय एसे गुसु जायो आरो जायगाया स्पेसियेलि बे सामारावहाय गरम बोथोरावहाय बेबायदियाव सालायनो बिराद मोजां मोनो ओरैहाय एलिफेन्ट क्रसिं माबा माबि दंलाबायो एसे थाल लानानै सालायनांगौ नुबाय दा वेलकाम्स इउ टु मेजेस्टिक माउन्टेन्स एन्ड मेसमाराइजिं डर्स वाव बिराद गोजान फैबाय जों माबाखौ मा होनो सिलिगुरिखौ गारनानैहाय दा बेजोंनो सिदा न'आवबो थांगोन नालाय मामाजी आ रहा हम वापस खावसेया सिगाङाव दंग्रोसै अरुणाजोंहाय वो सासे सानै साब्रै दङ जों साबा इनक्लुडिं राजु दा यस दा बेजों हाबनांगौ जों शिराबो ब्रादार यू आर कलिंग मी यस हाँ भैया गुड मॉर्निंग ब्रदर वेयर आर यू हम इधर आ गया है क्या दा ओंखाम जाखांबाय लोगोफोरजों थांनायसै विथ राजु भैया इज along with us and we are going together like around 20 kilometers from here 3 kilometers only 3 okay and thank you so much Dada Joy we had a good time again अच्छा लगा अभी हम निकलने वाला है भैया का यहाँ से लंच भी कर लिया भैया के साथ थैंक यू फॉर द लंच ऑल्सो ओके और फिर मिलेंगे बहुत जल्दी ठीक है चलो अभी चलते हैं क्या राजदा अभी ठीक है और ओके ब्रदर ठीक है हाँ और मिलेंगे हाँ ठीक है आराम से बहुत टाइम है हाँ ठीक है नया बाइक का पार्टी बाद में करेगा हम 450 यस ठीक है दादा बाय बाय हम निकल गए अभी दा थांबाय नै लोगोफोर ओरैनो जोंहा लोगो मोनदेबाय थायो सासे ओंखारनो नायला सासे ग्रुप लोगो मोनदेबाय थानो हायो दा फैदेरबाय नै डार्टी एन्जेल्सनि
दा लोगोफोरखौ एसे सिगां होदों ओमफ्राय नै जों आं दा बिसोरजों होसोफिनगासिनो दङ बे ससेल'सो लामाया जोबनोसै नै बिराद मोजां मोनो बिदि लामाखौहाय जों राइडार्सफ्रा आरोना ओरैबायदि मोजां मोनखायो ओरै थंफ्रा नुलायबायनाय दा बेल' जों बिराद खस्थ' खालामनानै भिडिअ बानायो लोगोफोर ओमफ्राय जों लुबैनाया जाहैबाय जास्ट नोंथांमोनखौहाय भिउस एसे नायनानैहाय भिउस थाङोब्ला माने बिराद मा होनो मोजां मोनो आरोखि गोसोआवहाय दा नोंथांमोननिफ्राय बेल' नांगौ जोंनोहाय नोंथांमोननि अननाय होमब्लानो माने मोजां बिदि बेरायनानैहाय मा होनो ब्लग्सफोर लाबोनोहाय नोंथांमोनखौबो एसे गोजोन होनोहाय साबसिन मोनो बिदिनो हाजार माने खस्थ' खालामनानैहाय माबायाब्लाबो बिराद माने दुखु मोननाया बेनो फैयो नायालासिनो जेब्ला नटिफिकेसन फैलाबो ओरै नाख्लायना दोनलाबायहरनो नांगौ बेबायदि माबा फैयोब्ला बिराद दुखु मोननाय फैयो आरोखि ओरैनोथ' बेखार बे सोरनिबा माबा माबि हेन टेन बिदिफ्रासो बिराद माबायोलै जोंनि मानसिफ्रा बेखौहाय माबा खालामलाबायो भिउस थांहोलाबायो माबा भाइरालनो मानो बे फेसबुक खुलिलानो नायजाया माखासेयाथ' फेसबुकफ्रावबो नायनो बाथावथाव ओमफ्राय इउटुबफ्रावबो सोरबालाय ओरैबायदि मानसि दंबावो माने मालायनि कन्टेन्ट एकदम मा होनो भाइराल खालामखानो गोसो जानानैनो खालामो सोरनिबा कन्टेन्टखौ हासना होनाय बेखौनो गावनि भिउस थांगौबा होना होबाय साबसक्राइबार बिबाय स्क्रिनशट माबा माबिनो साबसक्राइब खालामनानै माबा हरलायबावनांगोननो होमब्लानो माबा माबिखौ हरगोननो बेबायदि एकदम फाल्थु बेफोरो बे कन्टेन्ट नङा बियो दा बुंनो थाङोब्ला फाल्थु बे भाइरालावहाय माबाग्राफ्रा बे जानला मोनला मानसिफ्रा नै बेफोरबायदियानो आंनिब्लाथ' दायनिगिरिया बिसोरसो जेनेबा मिस्टेकआव माबा जाबाय सोरबालाय अभारबो नैदियावबो जाहैलायलाङो ब्रेकिंआवलाय बिदिनो नाथ' ओमफ्राय दा बेफोरखौ लानानैहाय मोजां मोना आङो मोजां मोना माने एकदम बेखौहाय जोंनि मानसिफ्रा शेयार खालामनो नाङा आरोखि नों गाज्रि नांसिखा बेखौ मानो शेयार खालामबावखो ओरैनो फेसबुकफ्रावलाय सोरनिबा बिब' बिनानाव न' बिदा फंबाय बिमा बिफाबो नुनाय आजिखालि फेसबुकआवहाय बेबायदि जालांबाय बिराद कमन जालांबाय फेसबुकआ ओंखायनो बेफोरखौ ससियेल मिडियाआव लाबोयोना मोजां जों आंनि बायदिब्ला आरोखि मालाया मा खालामबाय थादों खिन्थु नों थिगब्ला बेफोरखौहाय माबा दाखालाम आरोखि नङाब्ला बैनि गाज्रिसिना नोंसो होननानै सानलायलाङो आं बिदिखौहाय बेफोरबायदि शेयार खालामनानैहाय माबायोब्ला हागौ होनजासे जोंनि मोजांखौ शेयार खालामना मा होनो चलो क्या कर रहा है आगे वाला है बोला अच्छा ठीक है रेस तो मस्त बनाया हो गया लंच हो गया नहीं करेंगे रास्ता अच्छा ठीक है ब्रदर क्या बोला था रिम तो अच्छा लगा ठीक है थैंक यू इसके साथ पूरा मैचिंग किया हाँ और ये भी मस्त ठीक है बोडोलैंड ना कुछ अलग सा होना चाहिए ना कैप्टन अलग होना चाहिए ठीक है हम जाएंगे ब्रदर ओके हम जा रहे भैया क्यों इतना जल्दी এই ঘৰত যাম একদম মনোজদাৰ বিয়াৰ কাৰণে কিবা হ'লো আৰু দে লগ পাম দে আহি থাক দে ঠিক আছে অ'কে ব্ৰ This is called Telifara. दा जोङो नैबेजोंहाय लेफ्ट लानानै थांबाय जोंनि आसाम फारसे चलिए अभी हमारा भाई को भाई बोलने का टाइम आ गया उरुंडा इधर से जाएगा हाँ दादा नहीं अब क्या इधर से घुसेगा क्या उधर से जाएगा ना अच्छा चलो फिर ओके ब्रदर थैंक यू सो मच अच्छा लगा राइड करके अभी सब लोग मेरे पीछे करेगा मैं जहाँ पोटी करेगा वहाँ सभी पोटी करेगा जहाँ सुसु करेगा उधर ही सुसु करेगा ठीक है ओके दादा ओके ठीक है दे चलो गाइस आमोहाय खिसेबाव खिगोन ज' आमोहाय हासुबाव ज' हासुगोन फल' मी गय गावनि उरुन्दाया ओमफ्राय जोंथ' थांसिगोन नालाय दा आलदा जासिगोन बेनिफ्रायहाय बिदिनो गोबां राइड खालामबाय जों बेजोंबो ज'
टर्टल थांबाय अरुणाचल NERM अनेक राइड खालामबाय जेरावबो ज' जायो आरो जों बिनि टिम सानै थाबाय दहायथ' ओंखाम जाबोबाय जयदानावहाय ओमफ्राय मा होनो राजुदा बे सिक्किमाव बिसोर साथामजों ज' एनि टाइम एनिवेर एनि इभेन्ट साथामजों थांखायो आरो बिसोरो दा जोंनिया नै डाइरेक्ट थांगोन जों जयगावआव 18 किल'मिटार हासिमारा ओरै 4 किल'मिटार ठीक जों ओंखारबाय नै लोगोफोर दायो लामाया गावस्राबाय जोंनिया गेजेर गेजेर गुदुंजों थ्राब हाबबाय जोङो चलो गुवाहाटी हिन्जाव लिंहरना हाखोदाव फैफिनाखै नों मैहायब्ला सोर नों फुङावनो इभेन्ट थांनाया फैबाय हिन्जाव लिंहराखैलै हिन्जाव लिंहरनायखायसो फैदोंब्रा हिन्जावआ मोजां थाबथा हाबा लानांगौलै इदि असान्थिफोरखौ मिथियो दा हाबा लानानै दोनोब्ला बे बांद्राय नांफै खालामनो हाया ओइ न'लान सिथानो हायो नोंनि न'आव दंखायो नालाय दा बिमा बिफानि न'आव जादोंना बेलाय एसेब्लाबो माबा मोनखागोन ओमफ्राय बे मा होनो क्लिन्टना बोरायबायना एसे बारा लोगो जाजाया दा जोंनि माबाखौ मेगन सायो बियो दा ओइ नालै ओइ वा मा होनदों नों थालांदोरा लोगो जिजाले नोंनि हाबा नङा दा आदा मनजनिसो आदा मनजनिथ' जों गाबोननो लोगोलायनो हायो ना लिंहरजोबावगोन आं नै लिंनो रे आंबो लिंफानाय ना आंबो निमन्त्रन गारफाजानाय बेंगलावहाय बेंगल माने आं गाबोन थांनायसै मेघालय बिदि मानसिफोरखौ बारा लोगो मोनजालै बेंगलावहाय एसे उसुबिदाबो मोनलायलाङो आङो आंबो ना गाबोन मेघालय थांफिननायसै रावखौबो लिंलायिनि उनाव नों गाबोन थांदो जों दिनै थांबाय उनाव लोगो मोनलायगोन मोना सेंग्राफोर रावबो थाङानो गेट रेडि बोराबावरागावनो थांलाङिनि नै नोंसोर लोगोलै फैफिनगोन खालि फैफिनगोन र' बेसथ' जागारबाय थानांगौ जाखो नोंलाय बे नानि दंसै नोंसोरो आंबो गोमानाय थ' नों गोमालाबो नोंनि न'आव सहैखायोला थाथ' थाथ' दाजाखोमालै हाबाया दाजाखोमा जाथ'बाय आरो लिंहरहागोन मानसिया बारा थिबलाय लाङा नोंखौहाय थादो दे कमेन्टआव दा दे थाथ' दे तो सेंग्राफोर सान्थ्रिफोर चलो आजाव मानसियानो गोलैबायदो आधा खिथालै थालाङो सोंथाबायनानैहाय बोरैबा बोराब मैयालायनाय गावनाव थालाङिनि बेसे फैनो जाग्लिफैनायल' जालायलाङो जों आरो जागारग्राफ्रा उसुबिदा मोनलायलाङो बेसे थानाय रा होननानैहाय बेंगलावबो बेंगलावबो फैजानो लुबैयो गावसिनि ओरैहाय बर'फ्रा बारा माबा गैया दारा गाव ओरै थांना थानायनि दा ओंखायनो जोंसो ग्रोब मिलायलायो मानसिया बे बेंगलाव फैला गावनियावल' हाबलांजानो लुबैखायो रा गावल' बेंगलाव थाफैनांगौ आरो ओमफ्राय होजोंहायबो जवायाव थालाबो लोगो लाहैखायो आङो मेघालयआव थांलानो फन खालामनानैहाय दा बोराबनानैहाय गावनियावहाय जवायाव थाङो मोनबावा जाहैदों वेलकाम बेक टु आसाम हाबफैफिनबाय लोगोफोरजों नै दायो बेनि सिगां मोनसे ट्राक बोराया होथेलांगासिनो दङ नै बेखौ बारबाय दायो श्रीरामपुर बर्डार फैयैहाय सेरफांगुरि सफैबाय नै ओमफ्राय एसे रेस्ट लानानैहाय रल जादोंमोन रलाबो मारै होनदों गोरानदों ना मामाया गोरान मारगोन ना बेनो लास्ट जासिगोन बेखौ जानानैहाय गावबा गावसै लामाया सफैखाबाय सोरबा क'क्राझार ओरै कारायगाव गावगोन सोरबा कासिक'ट्रा गावनोसै सोरबा ओरै बङाइगाव गावनोसै सोरबा ओरैहाय जोबथाहैसिगोन माबासिम मा होनो बरमा लास्ट बे सानैयानो डाइरेक्ट एयारएमावसो लोगो मोनलायसिगोन आरोखि दिनैनि लास्ट कासिक'ट्रा थांसै महाय थांनांगौ जाखो दालाय लायनो थांसिगोन ना खेबसेनो लाबोलालाय बोरै लायगोन खेबसेनो लाबोला जाना एसे डेटिं खालामग्रोनांगौ दे थांदो दे आरो थांदो दे बांद्राय स्पिड थांनाङा खिथाहर औ मोनबा खिथाहरदो दे थांदो दे औ दे अ येस जागोन दे दंजोबखायो औ दे थांदो चलो हम भी चलते अभी लोगोफोर सफैबाय जोंनि दायो कासिक'ट्रा ओमफ्राय न'आवथ' थांनोसै दा ब्लगाखौबो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोनखौहाय नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच सी इउ इन द आसाम राइडार्स ब्लग अ सरि न